बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि दिहुननायाव दुखुगोनां सावथुन थैनि गाब मुंनि आबुं सावथुना देग्लाय 2023आव नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दं। बे सावथुनाव गुबैयै राजिब, मासुम अनसुमै, गोमबोर, कमलेश्वर आरो गोबां गोजाम फावगिरिफोरखौ नुनो मोनगोन। सावथुनखौ लिरदों आरो बिथोन होदों मोगथां बसुमतारी बिथाङा। सावथुननि बिगुमा एबा रां बाहायगिरि हिसाबै सन्जिब बसुमतारी बिथाङा बिबान लादों। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ आं जासिहरनाय थाबाय। आं बेवहाय मेन रल हिसाबैनो लोगोसे आब' मासुमाबो दङ, ओमफ्राय आदा राजिबा दङ। मा आसा खालामदों माबायदि जागोन होननानै? दा नै टाइटेलखौ मिन्थिनाय हिसाबै आरो स्ट'रिखौ मिन्थिनाय हिसाबै बिराद मोजां जागोन बायदिखौनो मोन्दों आरो आसा खालामो नोंथांमोनाबो जोबोर मोजां मोनगोन नायनानै अनसायबानो जाबाय, आं बेखौनो बयखौबो खावलायो आरो। जितु जों नुनो मोन्दों फावखुंग्रा सासे फावखुंग्रिया सानै, बे हिसाबै नोंथांनि रला माबायदि जागोन? आंना रला एसे मदार्न टाइपआव जासिगोन। आब' मासुमना जाबाय गामियारि सिख्ला, ओमफ्राय आंना एसे टाउननि बायदि जासिगोन आरो। नोंथांजों लोगोसे सोर सोर आर्टिस्टफ्रा बेहाय दङ? आंजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोर दङ आरो दिनै मोनफैजोबाखै। दिनै फैनाय बादिब्लाथ' आं मिथिनाय बादिब्ला आदा कमलेश्वर दङ, ओमफ्राय मा नाममोन आंना बिफा जानाय सिरनै बर' बिफा जानायमोन, बिरसिंमोन खोमा, आयं बिरसिं दङ। रायजो राजाखौ सापर्ट खालामना मा खावलायगोन? आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना बयबो थैनि गाब मुभिखौ बयबो अनसायगोन होननानै, आरो बेखिनिखौनो खावलायो। देग्लाय नोंथांनि मुभि हिसाबै मोनबेसे फैगोन? देग्लायथ' आङो बे मोनसेखौनो लादों आङो, मानो होनबा आं सिरियेलनि खामानियावबो एसे बिजि दंमोन। बे सिरियाला दा बर्थमान एसे स्टप जाना दंथ'यो, ओंखायनो आं दा बेवहाय खामानि मावदों आरो। आं हिसाबै माने बोसोरैहाय फिल्मखौ बानायबोबाय थानाय जादोंमोन, खिन्थु बे कर'ना जिखिनि टाइम दंमोन बेखिनि समावथ' गेप बहुत जाबाय। 2019आव लास्ट मोनसे फिल्म दंमोन आरो रान्डेनि मोदै, ओमफ्राय बिनि उनावहाय नै दिनैहाय जागायफिननाय जाबाय आरो 2023नि थाखाय। औ, स्क्रिप्ट राइटार आंनो। ओरैनो मा मुं? ओरैनो फिल्मनि मुङा जाहैबाय थैनि गाब। सोर आर्टिस्टफोरखौ नुनो मोनदों बेवहाय नै सार दं खाथियाव, गोमबोर होनो जायखौ। ओमफ्राय मेन रल हिसाबै एक्टर हिसाबै दङ जोंना राजिब नार्जारि, आरो ओरैहाय मासुम ब्रह्म, अनसुमै बर', ओमफ्राय कमलेश्वर आदा, बहुद दंबावो आरो माखासे। मानि सायाव बेस खालामनानै? ओरैनो स्ट'रिनि बेसआ जाहैबाय थैनि गाबा रोखोमसेयानो, बेखौ जों बयबो मिथिगौ, खिन्थु थैनि गाबा रोखोमसे होननानै मानसिनि साननाय हनाय, मानसिनि आदर्श गासैबो माने एखे नङा आरो सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला। दा जोंनि समाजाव ओरैबायदि दं कि माने मा होननानै बुङो बिदिखौ, माने थैनि गाबा रोखोमसेब्लाबो माने मानसि हिसाबै जों माबोरै मानसिखौ नासयो गादबो बेनि सायाव बेस खालामनाय जादों आरो। माने जोंनि समाजाव बिदि सोलिबाय थायो नालाय, माने मानसि हिसाबै जोङो थैनि गाबा रोखोमसेब्लाबो माने जोंनि साननाय हनाया एखे नङा आरो समान नङा, बेखौनो बेस खालामनानै लानाय जादों। एलबामाथ' मोनसे मेथाइआ जोब्बायानो अलरेडि, मोजां जादों, मोजां मोनदों आङो। दिनैनिफ्राय ड्रामाखौ लासिगोन आरो। मा आसा खालामदों रायजोफोरखौ लानानै? आसा खालामो, आंथ' बिथांनि डाइरेक्सनाव सिगाङावबो मोनसे मावखांखाबाय, बेखौ रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनायखौ मोनदोंमोन। दाबो बे खेबावबो नैबे जिथु माने थैनि गाब, बेखौ आं आसा खालामो रायजो राजाफ्रा निस्सय अनसायगोन, सापर्ट होगोन। नोंथांनि सावथुन हिसाबै देग्लाय मोनबेसे नुनो मोनदों? ओरैनोथ' आंनिथ' देग्लायहाय बुंनो थाङोब्ला बे मोनसेयानो जाहैबाय, ओमफ्राय बाखियावथ' ओरैनो सर्ट माने पासिं सर्ट बुंजायो, बेबायदि फिसा फिसा रल दं आरो मोननैसो। दा नैबेनो फुल आंनि माने मेइन रल जिथु माने आं लादों। नोंथांनि केरेक्टारा माबायदि जागोन बेयाव? आंनि केरेक्टाराथ' बेवहाय बुंनाय बादिब्लाथ' आंबो स्क्रिप्टखौ मोजाङै नुनो मोनाखै, माने सिम्पोल आरो गामिनि बिए पास, जेनेबा साख्रि गैया, गोरिब न'खरनि, बेबायदि आरोखि। सावथुन सार नोंथाङा बेहाय रल खालामदों, दा बे हिसाबै रायजो राजाफोरखौ सापर्ट खालामनो थाखाय मा बुंगोन बे बेलायाव? थैनि गाब जिथु माने सिनेमा बर' सावथुन, आङो बे प्रडाक्सन आर'नाइ प्रडाक्सनाव आं प्रथम
एबाराव आगान होजेनगोन बा केरेक्टार दङ दा बेहाय आङो जेसेबां हागौ इसेबां माने साफ्रोमबो खावलायगोन जोंनि आर्टिस्ट लोगोफोरखौ जाहाथे जों साफ्रोमबो जोङो बयबो मोजाङैनो मोजां बयखौबो नायनो एबा माने अनसायनानै लानो थाखाय जेसेबां हागौ इसेबां जाहाथे गाव गावनि जाहाथे फाव बेफोरखौ मोजाङै दिन्थियो बेखौ आं खावलायगोन आरो लोगोसे आङो जोंनि जिथु बे थैनि गाब सावथुनखौ जाय बिथांमोनहा उनावहाय नुनो मोनगोन हयथ' जेरैबायदि प्रडिउसारा बा डाइरेक्टर बिथाङा जेरैबायदि जिथु माने बिनि सल'खौ बुंबाय हयथ' मोजां जागोन आं बेखौ खावलायदों रायजोफोरनिसिम बेखौ बयबो जाहाथे उनावहाय शुटिं जोबखांनायनि उनाव जेब्लानाखि फोथाराव नुनो मोनगोन होमब्ला बयबो अनसायगोन होननानै आं आसा खालामो आरो नोंथांमोनहा बयबो सिनेमा हलाव फैनानै बयबो नायफैगोन होननानै आं आसा खालामो। ओरैनो माबायदि जागोन बायदि मोनदों बेयाव? आङोथ' दा जेनेबा कमप्लिट आङो स्ट'रिखौ मोनजोबाखैब्लाबो थेवब्लाबो जा एसे साबसटेन्स हिसाबै जिथु बुंदों बाव हयथ' मोजां जागोनखौ आं हास्थायदों। नोंथाङा रल आरो फावआ माबायदि जागोन? आंनि रलखौ जेनेबा बिथांमोना आंनो जि रल केरेक्टारखौ होदों बेयो जाहैबाय आं एक्ट्रेसनि बिफा आरो बाहाय एसे रला एसे पेकुलियार टाइप माने बाहाय एसे माने मा होनो बुंनाय मथेब्ला जेनेबा क्ररपति आरो आंनि थानाय लिभिं स्टेन्डार्डफ्रा आलादा आरो आङो सासे जेनेबा आंनि बिथोनजों सोलिनाय बायदि माखासे हयथ' बाव माखासे रला थागोन आरोखि। खालामजानाय सावथुन थैनि गाब बेखौ सापर्ट खालामनो थाखाय रायजो राजाखौ मा खालामो? खुलुमबाय सिगांसिनथारावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो गाहाम हामलायथि साफ्रोमबो बयबो रायजो राजाफोरनिसिम गिबियावनो जासिहरग्रोबाय। आङो दा माने एक्सुवेलि बुस्थुआ माने देग्लायसो बे 2023आवसो माने आङो माखासे बेबायदि मोजां आर्टिस्टफोरखौ लानानै आरो बेबायदि जाय बिथाङा स्क्रिप्ट लिरथार सिगांनिफ्रायनो जायखौ बुङोब्ला मिथिगोन नोंथांमोना बयबो बिनि फिल्मखौनो जों बयबो नायो जेरै बिनि मुङा मोगथां बसुमतारी ओमफ्राय बेबायदिनो गोबां बे सिनेमाफोरखौ बानायबोबाय जेरै रान्दिनि मोदै बिदाय आरो श्रीनेबारनि मोदोमनाय बेफोरबायदिनो बियो जोंनि बर' समाजनि थाखाय बेबायदिनो मोजां बेबायदिनो स्ट'रिफोरखौ बियो लिरबोदों ओमफ्राय दा माखासे रायजो राजाफ्राबो मोजां मोनो दा थिग बेबायदिनो दा आङो बेखौ लोगो लानानै माखासे आङो गोसोआवहाय बेबायदिनो आंबो खालामथारगोन बेबायदि थांखि मिजिं लानानै दा बेजों रायलायनाय जाबाय दा रायलायखांनायनि उनाव दा माखासे आर्टिस्टफोरखौबो बेबायदिनो सेलेक्ट खालामनानै बेबायदि दा बेबायदि समसिम सफैबाय दिनै जोङो फार्स्ट अपेनिं मुहुर्तखौ जों लाबाय ओमफ्रायो दानिफ्रायनो जोङो खालामसिगोन शुटिंखौ नुनाया ओरैनो सेप्तेम्बराव फार्स्ट उइक सेकेन्ड उइक जों बिसिमावहाय जोङो रिलिज खालामनाय जागोन एक्जेक्टलि डेटखौ होनो हानाय नङा खिन्थु सेप्तेम्बरनि फार्स्ट उइक नङाब्लाबो सेकेन्ड उइक नैबेखिनिसिमावनो जोंना गासैबो फुल माने रिलिजखौ जों खालामहैगोन होननानै जोङो थांखि लानाय जादों। जों मिथिनाय बायदिबा बे सावथुनाव नोंथाङाबो मेथाइखौ खनदों? बे सावथुनावथ' आं मेथाइ खनाखै माने आंथ' बेबायदि मेथाइखौ आं खननाय जायाखिसै थारमाने खननायनि एसे माबा खालामदोंमोन खिन्थु माखासे एसे उसुबिदानि बेलायाव आं दा खननायखौ जायाखिसै बेयावहाय प्रिया नार्जारि दङ आरो मेल हिसाबै कलेन नार्जारि दङ दा बिसिनिफ्रायनो जागोन आरो थारमाने मेथाइखौथ' ओरैनो मोननैल' होनाय जाबाय फुल मुभियावहाय जिखुनु दिस वानाव मोनसे पार्ट 2आव मोनसे बेबायदि मोनसे राननानै होनाय जाबाय आरो मेथाइखौहाय। सापर्टखौथ' जेरैहाय रायजो राजाफ्रा खोनायोब्ला जोंनि बेबायदिनो मुभिया बेबायदिनो एसे ट्रेजेडि जेनाखि दुखुनि बेबायदि एसे बेबायदि टाइपनि माने आसा खालामदों गोबां बेबायदिनो जोंनि गामियारिनि रायजो राजा नोंथांमोना जेरै सिगांनि समफ्रावहाय जेरैबायदि बेबायदिनो सापर्ट खालामबोदोंमोन दा थिग बेबायदिनो 2023आवबो आरो नोंथांमोनखौ आरोबाव बेबायदिनो सापर्ट होनो थाखाय बेबायदिनो फोथारफोराव ओंखारखागोन बे समावहाय जुदि रिलिजआ जायोबा बबे जायगायाव थाङो जों बेखौ एक्जेक्ट बुंनो हानाय नंलिया जिखुनु जा थांब्लानो बयबो मिथिखागोन नुखागोन थिग बेबायदिनो सहैयोब्ला रायजो राजाफोरखौ खोनायोब्ला बेबायदि होननानै अननानै जेसेबांनाखि रायजोफोर नुबाय बे रादाबनि गेजेरजों
नोंथांमोना जाहाथे बै समावहाय गोसोखांलायनानै बेबायदि जोंनि मुभिखौ नायफैयो आरो बेबायदिनो सापर्ट खालामो बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय आरो प्रडाक्सन हिसाबै आर'नाइ फिल्म प्रडाक्सन जिहेते दासिमाव जोङो शुटिं जोबनायनि उनावहाय गासैबो सिनेमाखौ गासैनावबो मा होननांगौ बेखौहाय दिन्थिफुंजोबखांनायनि उनाव जाहाथे लास्ट ममेन्टआव मा होनो जेब्ला इउटुब चेनेलनि बागै थाङोब्ला माने बेखौ नुनो मोनगोन आर'नाइ फिल्म प्रडाक्सनावहाय नुनो मोनगोन आरो